गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। फिन आरोबाव बर' हारिनि गेजेराव गुबुन मोनसे गोदान आफादनि जोनोम। बे गोदान आफादनि मुङानो जादों बर' गोनोखोआरि आफाद एबा बड' साइन्स ससाइटि। बर' हारिनि माखासे मेलेमजिबि सोद्रोमाफोरनि हेफाजाबाव थांनाय 2023 मायथाइनि 3 दिसेम्बरखालि बे गोदान आफादखौ दाफुंनानै लानाय जादोंमोन। बर' गोनोखोआरि आफाद एबा बड' साइन्स ससाइटिनि आफादगिरि महरै प्रफेसार खगेन बसुमतारीखौ आरो गाहाय नेहाथारि महरै डक्टर दिगन्त नार्जारीखौ थिसननाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बर' गोनोखोआरि आफाद एबा बड' साइन्स ससाइटिनि गुबै थांखियानो जादों बर' फरायसाफोरनि गेजेराव गोनोखोआरि आयदा एबा साइन्सनि गियानखौ आबुङै मिथिहोनाय। रायजोआव जाख्ल'नाय गैयै खालामनो थाखाय गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन आयेन फोसावनानै होदों। जुदि सोरबा सरखारि मावख'नि बिबानगिरिफोरा सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय रां घुस लादोंब्ला एबा बिदोंब्ला थोंजोङै आसाम सरकारा फोसावना होनाय नाम्बार 6026901243 आव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन आरो गुबुन मोनसे टल फ्रि नाम्बार 180034537767 आव थोंजोङै रां जाख्ल'नायनि सायाव मिथिहोहरनो हागोन होननानै आसाम सरकारा फोसावनानै होदों। फैगौ सप्तासेनि गेजेरावनो BTR सरकारा इलिमेन्टारि आरो सेकेन्डारि थाखोनि खमैबो 2800 बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार एबा साख्रिनि थिसनथाइ बिलाइ होगोन। बेनि उनावनो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि गासै 3000 मासिनि थाखाय इन्टारभिउ खुंगोन होननानै BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। रायजोआव थांनाय बुधबारनिफ्राय गुन'त्सबआ सोलिगासिनो। थिग बिब्दिनो थाखो 6 नि बर' बिजोंनि फरायसालिफोराव सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंथि बिलाइआ इंराजि रावजों फैनायाव बर' बिजोंनि फरायसा फरायसुलिफोरा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। बेखौ लानानै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खुद्रिसारदों। थांनाय माखासे सान सिगाङावनो आसाम सरकारा थाखो 6 नि बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजि रावनि खालामनो फोसावदोंमोन। नाथाय बेखौ लानानै बर'नि माहारियारि आफाद एबसुआ मानिनानै लायाखैमोन। नाथाय दायो गुन'त्सबआव थाखो 6 नि बिगियान आरो सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइआ इंराजि रावनि फैनायखौ लानानै क'क्राझार जिल्ला एबसुआ सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथांखौ सोंखारिदों आरो इयुनाव बेबादि गोरोन्थि खालामा बेनि थाखाय सांग्रांथि होदों। आसाम रायजोनि थाखाय जोबोरैनो मिथिनो गोनां खौरां। दिनैनिफ्राय रायजोआव अला उबेरनि सिबिथायजों लोगोसे पेट्रल, डिजेल आरो गेस सिलिन्डारखौबो मोननाय नङा। दिनैनिफ्राय हरनि बास एबा नाइट सुपार बासनि सिबिथायखौ मोननाय नङा। 5 आरो 6 जानुवारियाव पेट्रलियाम मजदुर इउनियनआ आसाम रायजोआव मोनसे गोख्रों खुद्रिसारनाय फोसावदों। सरकारा फोसावनाय हिट एन्ड रान आयेनखौ बोखारनो थाखाय दाबि दैखांदों। पेट्रलियाम मजदुर इउनियनआ बे हिट एन्ड रान आयेनानो जादों जायफोर गिदिर गारि सालायग्राफोरा जाब्रबथाय खालामनानै खारोब्ला गारि सालायग्राया 10 बोसोर जेल आरो 10 लाख रां जुरिमाना होनो नांगोन। बेखौ लानानै दिनैनिफ्राय गोख्रों सोमावसारनाया जागोन होननानै सरकारखौ हुमखि होदों। जेब्लासिम सरकारा हिट एन्ड रान आयेनखौ बोखारा अब्लासिम सोमावसारबाय थागोन होननानै फोरमायबावदों। 48 घन्टानि थाखाय पेट्रल डिजेल जगायनाय जानाय नङा होननानै पेट्रलियाम मजदुर इउनियनआ फोसावनायखौ मिथिनो मोन्दों। दिनै फुंनि 5 रिंगानिफ्राय गोख्रों सोमावसारनाया जागायबाय। पेट्रलियाम मजदुर इउनियनआ गेस सिलिन्डार, पेट्रल, डिजेलफोरखौ हिट एन्ड रान आयेनखौ बोखारागौमानि जगायनानै होआ होननानैबो गोख्रों हुमखि होदों सरकारखौ। बेखौ नोजोर होयोब्ला रायजोआव पेट्रल, डिजेल आरो गेस सिलिन्डारनि आंखाल सोमजिनो हागौ। हामास आरो इजराइलनि उनाव इरानाव गिख्रंथाव बमा बेरदों। बे गिख्रंथाव बमा बेरनायाव 100 निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा। इरानाव कामान्डार सुलेमाननि थैनाय सान फालिनाय समावनो गोबां सुबुंफोरनि गेजेराव गिख्रंथाव बमा होदों। रोजा रोजा सुबुंफोरनि गेजेराव बे गिख्रंथाव बमाया बेरफ्रुदों। कामान्डार सुलेमाननि बोसोरारि थैनाय सान फालिनायाव रोजा रोजा इराननि सुबुंफोरा ज' जादोंमोन। 20 मिनिटसोनि गेजेरावनो कामान्डार सुलेमाननि बोसोरारि थैनाय सान फालिनाय ओनसोला गोथैसालियाव सोलायदों। बे गिख्रंथाव बमा बेरफ्रुनायाव 100 निबो बांसिन सुबुङा जिउ खहा जायो आरो 211 निबो बांसिन सुबुंफोरनि देहाया गोब्राब थासारियाव दं होननानै मिथिनो मोन्दों। इराना बेखौ मोनसे गिख्रंथाव उदखारिनि गाग्लोबनाय होननानै फोरमायदों। आसाम सरकारनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा एबसु आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ सोंखारिबाय थानाय सानै सुबुं एबा अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोननि हेंथायै गोख्रोङै फिनजाथाय होदों। उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंदों, अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोना
दिपेन बर' बिथांखौ सोंखारिनाय माने बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय जादों। एबसुखौ सावरायग्रा आरो सोंखारिग्रा बिसोर सानैया बर' हारिनि दैदेनगिरि नङा। मानोना बिसोरो गोबां साननिफ्रायनो एबसुखौ सोंखारिनानै हारिनि गेजेराव गुलाय गुजाय थासारि सोमजिहोदों। बेनिखायनो अमरसिं ब्रह्म आरो दावराव दैख्रेब नार्जारीनि बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा गोसो बायनो नाङा होननानै उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंथिदों। रावबो गैयै समावनो गंसे नखरा अर खामनानै सिलिंखार जादों। अमा फाननानै दोननाय 50,000 रां आरो माइ बाख्रियाव दोननाय 40 मननिबो बांसिन माइया अरजों खामनानै सेवहांगार जायो। बेजों लोगोसेनो आइजो फान्डनि 70,000 राङाबो अरजों खामजोबो। बे जाथायानो जादों धेमाजि जिल्ला जनाइ महकुमा रामदन दिखारि खेमखन दिखारि गामिनि थुनसि थाइनि नखराव रावबो गैयै समाव बे अर खामनायाव नखरा सिलिंखार जायो। नखरनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला थुनसि थाइनि हौवाया मोसौ गुमहैदोंमोन आरो थुनसि थाइया गामियाव हाजिरा मावनो थांदोंमोन। बे रावबो गैयै समावनो हरखाबै अर खामनानै नखरा सिलिंखार जायो। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।